खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसेर बे समाव बर' माहारिनि थाखाय दिनैनि साना जोबोदनो मोनसे रंजाथाव सान बे रंजाथाव साना बेनो जे बे समाव मोन जिथामथार बर' हारिमुजों सोमोन्दो थानाय माखासे आगजुफोरा बे समाव GI टेग जाबाय बे समाव थारैनो जोबोदनो मोनसे गोजोनथाव खौरां जायखौ मख'नांगोन दि बर' माहारिनि गेजेराव मोनफानि उनाव मोनफा बे समाव मोजां जे खौरां बे खौरांखौ नुनो मोनदों बे समाव मोन जिथाम बर' हारिजों सोमोन्दो थानाय गाननाय जोमनाय आरो जानाय माखासे आगजुफोरा बे समाव GI टेग जाबाय थारैनो बियो बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां मा आयदायाव थामहिनबा माबे आइजें आरो आरिमुआ बे समाव GI टेग जादों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि बे बड'नि दखना बे दखनाया बे समाव GI टेग जाबाय आरो बेनि एप्लिकेशन थामहिनबा GI एप्लिकेशन न' 5959 बे GI एप्लिकेशन नं 959 आव बेखौ नुनो मोनगोन आरो बेनि अनगायैबो बड'नि बर' हारिनि जे बड' इरि सिल्क बेखौ GI एप्लिकेशन नं 960 आव नोंथांमोना बेखौ नुनो मोनगोन जे बर'नि जे बड' इरि सिल्क बेखौ नुनो मोनगोन बेनि अनगायैबो गोबां बर'नि खायसे गानग्रा जोमग्राया बे समाव GI टेग जाबाय आरो आद्रा थाबावगोन थामहिनबा आद्रा थाबावनायखौबो बे समाव आरोबाव फिन नेक्स्ट पेजआव जागोन होननानै बिथां इउजि ब्रह्मखौ बुंनायखौ नुनो मोनदों बेनि अनगायैबो बड'नि जे जोमग्रा सि बे जोमग्रा सि बेबो बे समाव GI टेग जाबाय GI एप्लिकेशन नं 961 बे एप्लिकेशनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बड'नि जे गामसा बर' हारिनि जे गामसा बे गामसायाबो बे समाव GI टेग जाबाय थारैनो बेबो बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां जे बर'नि जे गामसा बे गामसाया बे समाव GI टेग जाबाय GI एप्लिकेशन नं 962 नैबे GI एप्लिकेशन नम्बराव नोंथाङा जुदि सार्च खालामनायबा 962 आव नोंथाङा मोननो हागोन बेनि अनगायैबो जे बर'नि जे खेरादाफिनियाबो बे समाव GI टेग जाबाय बे बर' माहारिनि आंगो जाबाय बे थारैनो जोबोद गोजोनथाव खौरां बे GI एप्लिकेशन नं 963 बेवहाय बे GI एप्लिकेशन दं आरो बेनि अनगायैबो जे बड'नि जे थरखा जाय दामग्रा बे आगजु बे समाव GI टेग जाबाय गासै 965 एप्लिकेशन दं बेनि अनगायैबो जे बड' गंगार दुन्दिया बेबो बे समाव GI टेग जाबाय थारैनो जोबोदनो बेयो गोजोनथाव खौरां बड'नि खाम बर' हारिनि जे खाम बे खामाबो बे समाव GI टेग जाबाय बे बर' हारिनि थाखाय जोबोदनो मोनसे बाख्नायजाथाव आरो रंजाथाव हाबा होननानै जों बुंनो हागोन थामहिनबा बे बर' माहारिनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां बड'नि सेरजा दामग्रा आगजु जे सेरजा बे सेरजायाबो बे समाव GI टेग जाबाय गासै 973 GI एप्लिकेशन दं बेनि अनगायैबो सिफुं बर' हारिनि जे सिफुं बे सिफुङाबो बे समाव GI टेग जाबाय 974 जे GI एप्लिकेशन दं बेनि बड'नि खारै जों बे खारै होननानै बुंनाय जायो बे खारदैयाबो बे समाव GI टेग जाबाय GI एप्लिकेशन 975 बे बड'नि गंगना बे बर' हारिनि जे गंगना दामग्रा देग्रा जे गंगना बे गंगनायाबो बे समाव GI टेग जाबाय GI एप्लिकेशन 977 बेनि अनगायैबो बड' जथा बे जथायाबो बे समाव GI थामहिनबा GI टेग जाबाय बे समाव गासै एप्लिकेशन थामहिनबा 978 बे 78 बे एप्लिकेशनाव थारैनो बेयो बर' माहारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय जोबोदनो रंजाथाव सान मानोना दिनैनि सानावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जे नोंथांमोना मोनथिगौ दे बे दिनैनि सानखौ फरायसा सान महरै फालिनाय जादों आरो बे समावनो नैबे समाव जे GI टेग जानाय माखासे आगजुफोर मोन 13ता बर' हारिजों सोमोन्दो थानाय
बर' हारिनि नेरसोन जों बुंनांगोन आरो जायखौ जोङो बे समाव जि आइ टेग मोननो हाबाय बे बर' माहारिनि थाखाय जोबोदनो रंजाथाव सान मोनसेनि उनाव मोनसे बर' माहारिनि गेजेराव बर' हारिनि रायजो राजाफोरनि गेजेराव बे समाव रंजाथाय थामहिनबा गोजोनथाव खौराङा फैबाय थानायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे आयदाखौ बेनि सायाव बिथां उरखावगोरा ब्रह्मआ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बे मोनसे गोरोन्थाव बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा बड'फानि बर'फोरा 2022 बिटिसि काउन्सिला 21टा बर'फोरनि आइटेमखौ जि आइ टेग नांगौ होननानै दाबि खालामदों दा जि आइ टेगआ 21टा आइटेमनि गेजेराव 13टाया जाबाय दख'ना गामसा जोमग्रा सेरजा खाम सिफुं जथा खेराइ दाफिनि गासैबो जाग्रा मुवाफोरबो दं दा 13टाखौ दा जि आइ टेग होनाय जाबाय आरो लोगोसेयैनो 8टा दंबावो 8टायाव आर'नाइ दं बेबो सेकेन्ड पेजआव जागोन थ' बेनि थाखाय आङो बिटिसि काउन्सिलखौ साबायखर होयो आरो जि आइ रेजिस्ट्रेसनखौबो आं साबायखर होयो बे जोबोद गिदिर देरहानाय आरो जोंनि समाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय काउन्सिला बेखौ जाफुंसार खालामहोनो हाबाय 2022निफ्राय 2024नि गेजेराव थ' ओंखायनो दिनैनि दिना जोबोद गोजोनथाव बड'फानि जोनोम सान फरायसा सान आरो जोंनि बर'निनो गासै 13 आइटेमा जि आइ रेजिस्ट्रेसन मोनबाय आरो 9 आइटेमा गोख्रैनो मोननो थांगासिनो दं आर'नाइबो मोननो थांगासिनो दं आरो बावैनो जोङो बागुरुम्बाखौ माने गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव थिसननोबो थांगासिनो दङ बे इलेक्सननि उनावहायनो जोंनि क'क्राझार जायगाखौ बाहाय लाबोनायनि आङो बेबस्था लागोन आरो बेजों बे थुनलाइफोरखौ समायना खालामनो आरो बयनिबो नोजोर बोनो हानाय बायदि खालामनो थाखाय जों नाजागोन गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन